खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि खुंदों। बर'नि दोरोङारि दामजु फोरोंनाय आरो दोरोङारि मोसानाय खुंफुंदों। रामफलबिल दख'रा एबसुजों लोगोसे रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफाद आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै गुबुन गुबुन बोसोराव खुंफुंनाय बायदिनो देग्लायनि रामफलबिल दख'रा एबसुआ मैया 10 मार्चनिफ्राय जागायनानै 21 मार्चसिम 10 दाननि थाखाय बेसेन लायाजासे फोरोंथाय मावबादा हाबाफारि खुंफुंनाय जादों। ओनसोलाव फरायनायजों लोगोसे गेलेनाय आरो मोसानाय दामनाय बेफोरबायदि बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे सासे राफोद रोंगौथि गोनां जाहैयो बेखौनो बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। मैयानि बे हारिमु मावबादा बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा। लोगोसे मैयानिफ्राय जागायनानै खुंफुंनाय हारिमु मावबादखौनो फैगौ 21 मार्चसिम फोरोंगिरि महरै बड'लेण्ड कालचार सेन्टारनिनो बारलाम्फा बसुमतारी बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो फोरोंगिरि महरै बाहागो लायो। खोब गोजोनथाव आरो आंखौनो आङो गोग्गानानै लायो सासे बर' फिसा हिसाबै। लोगोसे मानो होनना बुङोबा बर' हारिया ओरैबायदि मोनसे जोङो माने कालचार बिथिङाव जौगानाय आरो जोंहा दोरोङारि माखासे ट्रेडिशनेल जे दङ बेखौ लानानै खोब जोङो गोग्गानाय मोनो। आरो दिनैनि थारिखआव जे मोनसे हारिनि जाथिनि सिनायथि होननानै बुङोबा जोंनि जे कालचार आइडेन्टिटि बियो जोङो बर' हारियाव गोबां जौगाखानाय। दा गोदोनिफ्रायनो जोङो नुबोदों जोंनि बागुरुम्बा मोसानाय, जोंनि दावस्रि देलाय मोसानाय, बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं, जथा, सेरजा बायदि बायदि बियो माने बिराद गोजौ थाखोनि मोनसे बयजोंबो मिथिजानाय, बयजोंबो गनायजानाय। दा दिनैनि थारिखआव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बेखौ बड'फानि जे सान्थौ आरो सानस्रि बेखौ बर' हारिनि जे माखासे थालांनाय आद्रा थालांनाय बा बर' हारिखौ बुहुमाव बयजोंबो सिनायथि होनाय जोंनि कालचार आइडेन्टिटि गेलेमु बायदि बायदि बिथिंखौ लानानै जौगाहोनायनि जे माखासे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन हिसाबै फोसावनानै खामानि मावदों। दा बेनि बेलायाव दिनै कालचार वार्कशप बा हारिमु मावबादा बेखौबो जोङो दिनै लानाय जादों। दा दिनैनि थारिखआव रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रामफलबिल प्राइमारि दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे रामफलबिल बैसागु खुंफुं आफाद जथायै हारिमु मावबादा हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय जोंनि जेनेरेसननो जोंनि जे गोजौ थाखोनि जे हारिमु बेखौ जेनेरेसननो फंबाय बिनानावमोननो होलांनांगौनि थाखाय फोरोंलांनांगौनि थाखाय जों बयहाबो मोनसे बिबान दङ। दा बे हिसाबै दिनैनि थारिखआव जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै जाहाथे इयुनाव बिथांमोनहाबो हारिमुखौ गोजौ फारसे लानानै थांनायाव एसेब्लाबो बिबान बिथांमोनहाबो लानानै दावगालांनो हायो आरो बुहुमाव जोंनि जे कालचार जोंनि जे सिनायथि बेखौ बिथांमोनहाबो दिन्थिनो हायो। बे हिसाबै दिनै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों बे हारिमु मावबादाखौ बेवहाय लानाय जादों। दा फैबाय थानाय समाव जों मिजिंथियो जोंनि जे जायफोर बिथांमोना बेवहाय मावबादायाव बाहागो लाबाय बिथांमोना निस्सय जाथिनि हारिनि एसेब्लाबो बिथांमोनहा सिनायथि होगोन आरो गोजौ फारसे जों दावगालांनाय जे जाथि हिसाबै जोङो दावगालांनो हागोन जोंहा फोथायनाय दङ। गिबियावनो दिनै बेवहाय बाहागो लाफैनाय जोंनि मोननै निउस पर्टेलनि मानगोनां बिथांमोननिसिम आङो साबायखर जासिदों। जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि बादियै
जोङो जोंनि दख'रानि बेन्दोङावनो थानाय फारियै बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि बिथांमोननि हेफाजाबाव जोङो दिनै 10 मार्चनिफ्राय जागायनानै फैगौ 21 मार्चसिम गासै 11 साननि थाखाय जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय उन्दै उन्दै फरायसाफोर फरायसुलिफोरनो बर'नि दोरोङारि दामनाय देनाय आरो मोसानाय बे बिथिङाव फोरोंथाइ होनाय माने सोलोंनायनि खाबु होनाय बे नोजोर आरो थांखिजों 11 साननि थाखाय हारिमुआरि मावबादा एबा कालचारेल वार्कशपखौ दिनैनिफ्राय जागायनाय जाबाय। दा बेवहाय जों आसा खालामदों मिजिं खालामदों जेखिनि सम जोङो दिनै मोनसे रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै जे कालचारेल वार्कशप खुंदों बेवहाय जाखिनि जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों बिथांमोना सोलोंनाय रोंनायनि मोनसे खाबुखौ इनिशियेलि भाबै मोनग्रोगोन। बेनिफ्राय जोङो बेखौ मोनसे प्रफेशनेल बेबायदि सोलोंनायनि मोनसे खाबु होनायनि उसिलायै देग्लायनिफ्राय बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलआ जोंनिया फैगौ गोदान एकाडेमिक सेसन एबा एप्रिल दाननिफ्राय बेखौ मोनसे कर्स सिस्टेमाव एडमिसन लानानै कर्स सिस्टेमाव फोरोंनायनि मोनसे खाबुखौ होनायनि नोजोरजों जोङो साननैसोनि गेजेराव फोसावथायखौ होसिगोन। दा बेखायनो दिनै बे 10-12 दिननि गेजेराव जोंनि फरायसा सोलोंसाफोरा जाखिनि रोंगोन आरो बे रोंनायनिफ्राय आरोबाव गोबां रोंबावनांगौ थायो सोलोंनांगौ थायो बेखायनो बेखौ जोङो कर्स सिस्टेमाव लांनो थाखाय मोनसे खाबुखौ होनाय जाबाय। बेजोंनो लोगोसे जोङो बे फरायसाफोरखौनो बे सोलोंसाफोरखौनो जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनि सिलभार जुबिलि एबा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो बेखौ जोङो फैगौ एप्रिल दाननि 20 आरो 21 खालार खालि बैसागनि बा 1431 बैसागनि बा माने 6 बैसाग आरो 7 बैसाग गोग्लैयो। बे साननैनि हाबाफारिजों रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार रामफलबिलाव जोङो सिलभार जुबिलि आरो बैसागुखौ जुथायै फालिनो थाखाय जोङो 3 टिम जादों आरो बे हिसाबैनो जोङो गोबां बेवहाय हाबाफारि लादोंखाय आरो गुबैयै जोंनिया बेवहाय जोंनि हारिमुआरि बिथिंखौनो लानानै बे मोननै हाबाफारिया खुंजागोनखाय जोङो गोबां सोलोंसाफोर जोंनि फरायसाफोरखौ बेहाय बाहागो लाहोनो थाखाय जोङो सेस्था खालामदों नाजादों आरो बे लेखायैनो जोङो नैबे जोंनि जे सोलोंसाफोर बेखौ बै हाबाफारियाव बाहागो लानायनि खाबुखौबो जोङो होनो थाखाय दिनै एसे सिगाङाव फोसावनाय जाबाय आरोखि। बेवहायथ' बुंनो थाङोब्ला दा ओरैनो हिनजाव हौवा 70सो दंसा गथ'फोरा लोगोसे गाबोन समफोरनि गेजेराव 100 फैगोन बारनोबो हागौ आरो दिनै मोजां इनफरमेसनखौ मोनाखै खारन जों सिगाङाव 4 जायगायाव खालामनो नागिरदोंमोन आरोखि जेन'बा आफलागाव ओमफ्राय ओजोंहाय आथियाबाद थिनालि रामफलबिल ओमफ्राय सेरफांगुरि दा जोंहा नैबे सिलभार जुबिलि खुंगोन माबायाव बैसागनि 6-7 थारिखआव दा बेवहाय गोबां खामानि मावनांगौ जोंनि जायफ्रा फोरोंगिरि बिथांमोनहाबो खामानि मावफानांगौ जानायाव जा फोरोंग्राफ्रा खम जादों आरो सोलाबबाबो सोलाबजोबनो हानाय नङा बे हिसाबै माखासे करेसपन्डेन्सआ एसे गेप्स थालायगोन हिसाबै जों मोनसेयाव लाफिननाय जाबाय आरोखि दा ओंखायनो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।